गिबियावनो नोंथांमोननो गोजोननाय हरबाय आरो नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। मिजिंथियो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय दिनै गोनांथार रादाब लाबोदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलां, लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। गिबि खौराङाव दङ, फरायनायजों लोगोसे माहारि बा सानस्रिजों हारिखौ दानायाव आथिखालनि फरायसाफ्राबो बाहागो लानांगोन। एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया बुंदों। चिरां जिल्ला एबसुनि बानजिनायाव दिनै बासुगाव कलेज, बासुगाव जुनियर कलेज आरो बासुगाव हायार सेकेन्डारिनि बर' फरायसाफोरखौ लानानै बर' माहारिबादनि सायाव सावरायमेल खुंदों। बे सावरायमेलखौ मासि लानानै दैदेनदों चिरां जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि मुर्शिद देबारसिन ब्रह्मआ। बे सावरायमेलावनो हांख्रायनाय लेखायै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुर्शिद खनेन्द्र बसुमतारिया गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो। गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बिथाङा एबसुनि 50बाथि गायसनथाय सान आरो बोसोरनि गाहाम हामलायथि बावनानै जि समाव बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङैनो इनाय गादबदोंमोन, बै समावनो बै समनि मेगन गुनु सानसुमैफ्रा एबसुखौ दानाय जादोंमोन होननानै फरायसाफोरनो गुवारै फोरमायथियो। बिटिआरनि इएम नीलत सरगयारिया अदालगुरिनि गावनि बियाब 40 नं रौता बियाबनि सिङाव मोनथाम जौगालु बिथांखि बेखेवदों। मख'नो गोनांदि जौगालु बिथांखिफोरखौ बिटिसि सोरखारनि हेफाजाबाव मावफुंनाय जादों होनना मावफुं सोद्रोमा नीलत सरगयारिया मिथिहोदों। जौगालु बिथांखिफोरखौ बेखेवनो होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों होनना बिथाङा बुङो आरो बिथाङा आसा खालामदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'नि अननायजों ओनसोलनि गोबां मावनो गोनां खामानिफोरखौ इयुनाव मावफुंना ओनसोलखौ जौगाखांहोनो हाबावगोनखौ। चिरां जिल्ला खुंथाया दिनै जिल्लानि 4 मुलाम्फायारि सुबुंनो 2.5 लाख राङै CM's COVID-19 उइन्ड'ज सापर्ट स्किमनि जोहै चेक राननानै होदों। सिडली बियाबनि सुबुं थान्दै MLA जयन्त बसुमतारिनि आखाइजों चेकखौ राननानै होयो। हाबाफारियाव चिरां जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार शाह बिथाङाबो बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। उद्यगपति टाटा ट्रास्टनि चेयारमेन रतन टाटानो आसामनि देरसिन सिभिलियान बान्था असम वैभव बान्थाखौ गथायबाय। मैया 14 फेब्रुवारियाव आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मुम्बाइआव आसामनि देरसिन सिभिलियान बान्था असम वैभव बान्थाखौ मानगोनां रतन टाटा बिथांनो गथायबाय। मख'नो गोनांदि टाटा ट्रास्टनि मासिगिरि रतन टाटाया आसामनि केन्सार बेरामनि थाखाय गोनांथार सोखाथाय हाबा मावना बिहोमा होनायनि थाखाय रतन टाटानो आसामनि माननि देरसिन बान्थाखौ गथायो होनना गिबि मन्थ्रिया बुंथियो। बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिनि एक्सन हाबाफारि। दिनै माजबाद सार्कोल मावख'आव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा गोख्रों नायगिदिंहैदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रां दाबिनायनि पुलिसआ आनिसुर हकखौ एरेस्ट खालामदों। मिथिनाय बायदिब्ला आनिसुर हकआ सालाकाटिनि सासे फोरोंगिरिनि न'आव रां दाबिना पुलिसनि जिआव नाङो। मख'नो गोनांदि आनिसुर हकआ इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जुब नेता होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। आनिसुर हकआ 5 लाख रां दाबिनायखौ रांखौ लांनो फैनाय समाव पहरा होनाय पुलिसजों हमजायो। रां दाबिग्रा आनिसुरखौ आयेननि गोख्रों साजा होनो पुलिस बिफानखौ रायजो राजाफ्रा खावलायदों। दिनैनि रादाबा बेखिनियानोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर आरो गाहाम हामलायनाय बावहरबाय। एसेनोसै, गोजोन्थों।